दा नै सारमोना पुरा रेडि जोबखासै बिदिनो बहानि सारमोना एसे खबर लानि सारा बहानि क'क्राझार सेरफांगुरि मा नाम सारना सानसोरां बर'यारि अके सारा सेरफांगुरिनि ना होमबा क'क्राझारनिनो सारालाय उदालगुरि अरांनि मा नाम सार आग्रिब ना अके आरो नै जोंहा दंबावो सासे NERM आवहाय अलरेडि राइड खालामबाय सारा दा बहानि सारा होनो आं चिरांनि सापागुरि सारना नामा बिजुराज मुसाहारि माने गोबां राइड खालामबाय नङा होमबा एसे खालामबाय अके दा नै जोंहा सासे दंबावो सारा बहानि आं गहपुरनि अके सार माने पुरा रेडिखासै नङा होमबा थांनो थाखाय अके माबायदि मोनदों हटेलाव थानानै सार मोजां हस्पिटेलिटि अके ओरैनो दा मायाव राइड खालामना फैखो सारना मा जायगायाव थांना फैखो फार्स्ट डेआव जोङो सापागुरिनिफ्राय क'क्राझारनिफ्राय स्टार्ट खालामबाय जों लाभायाव थाहैबाय नर्थ बेंगलाव नेक्स्ट डे लाभानिफ्राय जों रिसर्ट थांबाय रिसर्टनिफ्राय कलाकाम थांबाय कलाकामनि उनाव जोङो आलगारा जानानै देवल' थांबाय देवल'निफ्राय कालिम्पं सिक्किम थांनायनि प्लेनमोन खिन्थु लामाया एसे अखा बारा हानानै फ्लाड जाबाय अबेबा लेन्डस्लाइड जाबाय दा बेखायनो गारिखौ मेलाव खालामनो थाखाय जों फैफिननांगौ जादों अके दा थांफिनसिगोन सार नङा होमबा गावबाबो न'आवहाय सहैसिगोन बारा 10 घन्टा अके थ' सार आग्रिब सार ओरैनो माबायदि एक्सपिरियेन्स मोनदों बाइक राइड खालामनानै मोजां माबाफोर उसुबिदा जादों नामा उसुबिदाथ' गैया फार्स्ट लं राइडसिन आरोना अके स' नेक्स्ट टाइम माबाफोर टारगेट दङ नामा सार बिदिनो टाइमफोर मिलायबा थांबावगोन अके सानसोरां मा एक्सपिरियेन्स मोनखो बेस्ट एक्सपिरियेन्स ना नोंथांनिखौथ' बहुत गारि जानाय माबा जानाय खोनाथारदोंमोन माबायदि दालाय थिगानो दं ना दे गोजोननाय थाबाय बिथांमोननिसिम बिथांमोना मोजांनो फोरमायबाय जोंनो दा गोबाव खालामला जोंबो ओंखारनोसै हा थ' नोंथांमोना जुदि मालाबाफोर राइड खालामनो गोसो जादोंबा माने प्रपारलि मा एसेन्सियेल बुस्थु नांगौ बेखौ एकदम नांखाथारगोन आरोखि खिन्थु वाटारप्रुफ होननानै जुदि वाटारप्रुफनि बुस्थु लायोबा मालफोर लायोबा नों प्रपारलि चेक खालामनानै बाय आरोखि ना खारन जों बुजिबाय माने नामावल' वाटारप्रुफ खिन्थु सिजोबखायो आरोखि थ' गतिके राइड खालामनायनि सिगां एसे जायहा एक्सपिरियेन्स दं बिथांमोनजों एसे जगाजग खालाम माखौ लानांगौ बबे कम्पानिनि बुस्थुखौ लानांगौ बेखौ एसे कन्टेक्ट खालामलायबानो जाबाय मोजां खबर लालायनानै बाय आरोखि बुस्थुफोरखौ नङाबा मा जागोन नामावल' जोंना मा जायो वाटारप्रुफ खिन्थु खामानि गैया जायो आरोखि थ' सेफटिनि थाखायथ' जोंना बेखौ नांखाथारगौ नालाय थ' गतिके नोंथांमोना बेखौ खालामदो ओमफ्राय राइडनि थाखाय प्रपारलि गाइडजोंहाय सोलियो आरोखि थ' गतिके नेक्स्ट टाइम आरोबाव जों भिडिअ लाबावगोन बिदिनो जों जेसेबां राइड खालामगोन जों भिडिअ लाबोगोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरो थ' गोजोन्थों लोगोफोर